बिटिआरआव गोदानै हाबनाय बिश्वनाथ जिल्लायाव 40 नं रौता बियाबनि बुथ सन्मिलन हाबाफारिया खुंफुंजालांबाय। फैगौ सेप्तेम्बर दानाव खुंजानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बे समाव बिटिआरनि सिङाव थानाय माखासे राजखान्थि हान्जाफोरा गावबा गावनि हान्जाखौ गोख्रों खालामनाय बायदि हाबाफारिफोरा सानफा एफा बांबोनो हमबाय थानाया हालामाव सोलिगासिनो थानायखौ दिनैनि सानाव नुनो मोननाय जादों। थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि दानाव जानानै थांनाय बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै सानजा फारसे थानाय सनितपुर, गहपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे गामिफोरा फैबाय थानाय बिसायख'थियाव भट होनो मोननायनि असिलायै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय हिमाजुलि ओनसोलाव 40 नं रौता बियाबनि बुथ सन्मिलन हाबाफारिया मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों जोबनानै थाङो। जाय हाबाफारियाव सोलिफु बिटिआर सरकारनि मावफुं सोद्रोमा एबा बियाबनि एमसिएलए डक्टर नीलज स्वर्गियारिया बाहागो लानानै रायजो राजाफोरजों उदाङै सावरायलायनायखौ नुनो मोनो। बिश्वनाथ जिल्लानि गासै 20टा बुथ, बे 20टा बुथ कमिटिनि गासै आफादगिरि नेहाथारि आरो बुथ कमिटिनि गासैबो बिबानगिरिफोरखौ लानानै दिनै बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड सेन्टार, बे बड'लेण्ड सेन्टाराव मोनसे बुथ सन्मिलन बेखौ लानाय जादों। बेहाय गासिबो जोंनि बुथ कमिटिनि आफादगिरि नेहाथारि आरो इयुथनि, वमेननि गासिबो बाहाय फैजोबनानै टटेल माने 1100निफ्राय 1200 जन मानसिया बेहाय एटेन्ड जादों। खोब मोजां मोनसे परिबेस, गासिबो रायजो राजाफोरा दोलै नोगोरै जोंनि इउपिपिएल हान्जायाव बिथांमोना दिनै खामानि मावनो मोननानै गोजोननाय मोननायखौ फोरमायदों आरो जोंनि मानिजाथाव शिब प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जायावनो फैबाय थानाय सेप्तेम्बर मासनि जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव बिथांमोना 95% बारा ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन बेखौ बिथांमोना जोंनो खोथा होदों आरो मोनफ्रोमबो गामियाव जोंनि बुथ कमिटिनि गासैबो बिबानगिरिफोरा मोजां रोखोमै रायजो राजाफोरजों सोमोन्दो लाखिनानै खामानि मावबाय थादों। गतिके जों खोब गोजोननाय मोनदों आरो बिसेस भाबै आङो रौता समस्तिनि सासे एमसिएलए जानानै आरो नैबे बिश्वनाथ जिल्लानि गासै जिथु भटार, बे भटारफोरा जिहेतु जोंनि रौता समस्तियाव एबारै जोंनो गिबि खेबनि थाखाय बिथांमोना बिसायख'थियाव बाहागो लागोन। गतिके आं गोजोननाय मोनदों, आं बिथांमोनखौ वेलकाम खालामदों, बरायना लादों। थारैनो जोंनि हारिनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय बिटिआरखौ आरोबाव गोख्रों खालामनायाव बिथांमोना जोंनो हेफाजाब आरो मदद होगोन आं बेखौ मिजिं थियो। बिटिआर सुक्तिनि गासैबो दफाफोरा मोगथां महर मोननायनि उनाव बिटिआर सरकार दानायनि उनाव नैबे ओनसोलाव जोंहा जोंनि जिथु समस्ति दानायनि खामानि, बिटिसि बानायनायनि खामानि, बे खामानिया लासैनो जालांगोन। गतिके आं मिजिं थियो बे रायजो राजाफोरा जोंनि मानिजाथाव शिब प्रमद बर'खौ हेफाजाब आरो मदद होगोन। गिबियावनो नैबे ओनसोलखौ बिटिआर ओनसोलावहा सोसननाय आरो नैबे ओनसोलाव मोनसे गोजोननि थासारि फैनाय, जायनि जाहोनाव बिटिआर ओनसोलाव हाबनानै बिथांमोना फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलखौ जौगानाय आरो नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बड'लेण्डजों सोमोन्दोआ मोजां जानायनि उनाव नैबे ओनसोलनि इयुन आरो नैबे ओनसोलनि भबिष्यत बेखौ बिटिआर सरकारनि गासै दैदेनगिरिफोरजों माखासे जौगासारनायनि खामानि आरो नैबे ओनसोलाव हाबनो गोनां बा हा मोननो गोनां माखासे खामानिफोरा आद्रा जानानै दङ, बेखौ मावफुंनायाव बिथांमोना इउपिपिएलनो बा इउपिपिएलजों थाफागोन आं बेखौ मिजिं थियो आरो आङो बेखौ खावलायबावगोन जाहाथे बिथांमोना ज' थानानै फैबाय थानाय समाव नैबे ओनसोलनि जौगानायनि थाखाय इउपिपिएलआव खामानि मावगोन। बेरेखा हान्जायाबो फैगोन, डेम'क्रेसियाव बयहाबो फैनायनि मोन्थाय दङ, खिन्थु रायजो राजाफोरा दिनै नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा थांखि लाबाय आरो बिथांमोना खोथा होबाय जे गिबि खेबनि थाखाय बिथांमोना रावनोबो भट होआ, इउपिपिएलनो भट होगोन। बे खोथाखौ रायजो राजाफोरा दिनै जोंनो फोरमायदों। बेहाय गोबां राजखान्थियारि हान्जा फैनो हागौ, बिपिएफआबो फैगोन, कंग्रेसआबो फैगोन, गासैबो फैगोन, खिन्थु
रायजो राजाफोरा खिन्थु नैबे ओनसोलखौ सोसनग्रा बिटिआर सुक्तिनि गेजेरजों नैबे ओनसोला बड'लेण्डआव हाबनो मोननायाव नैबे ओनसोलनि रायजो राजाफ्रा खोब गोजोननाय मोनदों आरो बिनि थाखायनो इउपिपिएलआव बिथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भट होगोन। बिटिआर गोरोबथानि दफा बायदि गामि सोसनजाबाय नाथाय प्रेस मुसाहारि एमसिएलए बिथाङा बुंदों बिटिआर गोरोबथानि जेबो मोनसे दफा बिथाङा खोब लाजिनांथाव बाथ्रा माखासे बाथ्राखौ बुङो जे प्रेस मुसाहारिया जेब्ला बिश्वनाथआव गहपुराव फैयो अब्ला बिटिआर सुक्तिनि दफाफोरा लासै लासै मावजालांगासिनो होननानै जेब्ला सनितपुर बिश्वनाथ आरो गहपुराव फैयो बे खोथाखौ बुङो आरो जेब्ला बिनिफ्राय माने धनसि समस्तियाव थाङो जेब्ला उदालगुरियाव थाङो अब्ला बिथाङा मोनसे बाथ्रा बुङो जे बिटिआर सुक्तिनि दफाफोरा मावफुंजायाखै होननानै बे बाथ्राफोरखौ रायजो राजाफ्रा बुजिनो बाखि गैला। सनितपुराव मोनसे बिश्वनाथआव मोनसे उदालगुरियाव मोनसे बेबायदि बाथ्रा बुंनानै इलेक्सनाव देरहानो हाया गतिके बे बाथ्राखौ रायजो राजाफ्रा बुजिनो हाबाय बिथांमोना जेनगोन। बिटिआरआव गोदानै सोसनजानाय सारिदुवाराव 40टा न'खरनि एभेक्सननि नटिस फैदोंमोन दा बेनि सायाव एभेक्सननि थाखाय गोजौ थाखोनि जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायबाय थादों। माखासे समाव माखासे अफिसारफोरनि भुल मोनसे सिद्धान्तनि थाखाय बियो जायो। जों सरकार सालायदों जों बुजियो जिहेतु मोनफ्रोमबो खामानिखौ माने मा होनना बुङो पलिटिशियानफोरा मावा माखासे ओरैबायदि टाइम थायो जाय टाइमाव बे सरकारनि माखासे अफिसारफोरा बिथांमोननि बियो दायित्व जे हरनांगौनि हरनाय खिन्थु बे हरबानो जे इभेक्सन जागोन बे नङा। गतिके बेखौ लानानै रायजो राजाफोरा गिनांगौ बा माबा मोनसे साननांगौ आं सानाखै। गतिके जोङो जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों अलरेडि रायलायबाय गतिके बिथाङाबो बुंदों जे नैबे एसटि बा बर' ओनसोल बेहाय जि मोनसे कागज माने इभेक्सननि माबा नटिस हरनाय जादोंब्लाबो बे ओनसोलाव इभेक्सन खालामनाय जाया बे खोथाखौ बिथाङा बुंबाय। थालांनाय गामिफोरा सोसननायनि जि मोनसे प्रक्रिया बियो मोनसे पाइपलाइनाव दङ बेखौ मावगासिनो दङ आरो नैबे बिश्वनाथ ओनसोलाव माखासे लेन्ड टाइटेल बे लेन्ड टाइटेलनि खामानियाबो अलरेडि 99% कमप्लिट जानानै दङ। साननैसोनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादजों रायज्लायनानै बे लेन्ड टाइटेलखौ होनायनि बेबस्था लागासिनो दङ। सरकार आसाम सरकार आरो बिटिआर सरकार आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरा बिनि सायाव सावरायनानै माखासे थालांनाय जिथु लेन्ड टाइटेल बे लेन्ड टाइटेला सल्भ जासिगोन। बिनि थाखाय आङो जोंनि बिटिआर सरकार आसाम सरकार आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरिफोरखौ आं साबायखर जासियो।